फुंबिलिनि थानायसिनो आरो नै जगार जाजोब्बाय थाइजौ बिलाइ बेहेल बिलाइ बन लाबोनानै दोनफैखाबाय बिमाया आइनो एसे लाबोदों ओमफ्राय बेखौबो रेडि दोनखाबाय सिनसिगोन नै बेखौनो नों लाग्रा ओरै सानजा मोखांनि आबौ सानजा मोखांनि इसे बेथि रायदावग्रा दलथा फुंबिलि दे बे जियावनो दोन दे आबौ दे आरो खेबनैबाव मानसिखौसो नायदावदों मेथाइया जादो माबा itu dia daun lagi एबार ना पिदा हासिगोन नै खावसे जोब्बायानो खानाय सिंखाय थियैनो जाथारदों दलर थानांगौ आरो दलर ला मिसिंजों हायोना बेनो Taki जासिगोन ha ini गाबाखै मोखांथिं एसे खनसेबावो मोखांथिं सोदाखि इसेल'सै जाथारबाय जाबाय टिक्लि जाबाय जोबाय बियो दहायनो थिखानाय खेलै ने सिनखांबाय ने फुंबिलि सिनखांबाय ब्लेडजों हबा मागौमोन गाबगौमोन Masih. Oke kan ya. menjaga. Kawal ini. Bener. Pak. Kok sakit tangan sih nah? Rồi. Cái cụ mà này đi vào đây thay rồi phải là. Đi. Bela. Ba, alam tuh ba, nyanyi ku alam tuh ba. Nek tibek mau berapa thọ? Hei, baca dengan lo hor isi. Sudah huni nanggung. Jैगो जोब्बाय नै जैगो जोबखांनानै प्रसाद रानबाय प्रसाद जानोसै एबार जैगोखौ आं इदि होनायानो जायासै खेबदोंमोन खेबनाया ओमफ्राय एडिटिं खालामनाय जायासै बिमाया सनानि माला होदों आरो खानाय सिननायाव सिख्ला देरखानायनि जाखाबाय सनाया एसे गिदिरखायानो ओंखाम जानोसै नै
ओमफ्राय नै ओंख्रिया जोगोनारजों सयाबिन फान्थाव फ्राय पापर ओमफ्राय नै आलु मटर पनिर थास बिथरि आरो टमेट'जों पनिर नै हायना सेब जाबाय गोथाव ना हायना आंबो जानोसै एबार